आइ सिखिरि सोरथो नोंखौ हाबा हरनो नागिरदों रावबो नोंखौ हाबा हरनो नागिराखै जेसेबां मोजाङै फरायनो गोसो दङ जा गोसो फरायनो नोंसोर जब मावहैनो अबावबा थांनानै ना नों पार्लार खुलियो नोंसो गोसो दानो हाबा हरथ'वा होननानै बुंखादों माथो आयै नोंलाय माथो मेकआप आर्टिस्ट खालायगोन औ आं बेखौथ' खालायखागोन आयै नों बेसेबां बैसोआव हाबा जाना फैदोंमोन बाबाजों आङो डिग्री कमप्लिट जायैयावनो फैदों आङो 20 years कमप्लिट जायैयावनो हाबा जादों आरो मानो आंखौ माब्ला हाबा हरगोन नोंसोरो बेसेबां बैसोआव माखौ एसेबां सोंसोखौ आइ सिखिरि नोंहालाय नों सोरखौबा मेगन खेबखोमानानै दोनबाय हाबा जानो लुगैबाय नामा नङा माने बेफोरखौ मा सोंबाय थादों नोङो मा बिजामादै मोनसिगोन नामा आंहा जावायसो गोदान नङा माने सोंदों आरो आयै आं हाबा जाबाबो न'आवनो थागोन दे जेनेबा थाबनो हाबा जाबाबो न'आवनो थागोन माने जेनेबा आयै आदायाबोथ' न'आव थाखायानो आरो आयै सिख्ला मानसियाल' हाबा जाबा जेनेबा ओंखारलांनांगौ आरो जेनेबा हौवानि न'आव हाबा जानानै थानांगौ सिख्ला मानसियाबोथ' जेनेबा हौवाखौ गावनि न'आव लाखिनो हायोना आंबो बेबायदिसो खालायगोन आयै आंनि जानो गोनांखौ आं न'आवसो लाखिगोन आयै नोंसो लाखिगोन ना लाखिया बुंलाय मा जानला मानला बुंगासिनो नोंलाय नङाना आयै आं थारखौनो बुंदों आं हाबा जानानै थाङा आं बेयावनो थागोन आइ दा बेबायदि बिजामादैबो मोननांगोन नोङो बेबायदि सेंग्राबो मोननांगोन बिहाव बिखुनजोनियाव थाफैनाय नङा जेनेबा आं जास्ट सोंदों आरोना जुदि बेबायदि मोनो आङो सेंग्रा जुदि आं बेबायदि अपसन मोनो लाइफआव सेंग्राया जोंहानावनो थाफैनाय नोंसो लाखिगोन ना लाखिया आयै बापरे दालाय माबायदि बुंनो दे खोथाखौ दिनै बुंना लाखिगोन ना लाखिया थारमाने फिसाजोखौ लाखिनो नागिरा आरो ना नोंसोरो फिसालाखौ हरनो फिसाजोखौ हरनो सानबाय थायो फिसाजोआ थारमाने आं सोरखौबा लाबोनो नागिरबा नोंसो लाखिया आरो मादि मा सोंबाय थायो बेबो लाखिगोन दे लाखिगोन नोंसा बाबाजों रायलाय माथो जाखो सोरखौबा बिजामादै जावायसो गोदान मोनबाय नामा नोङो लाबो नागिरबाय नामा न'आव फरायनो गारिया नोंहा फरायनाया जोबाखैयानो हाबा जानोसो जाबाय नोंहा आं डान्स रोंनो मोजां मोनो आयै मा जाखो बेहालाय हारसिं मिनिखोमाबाय थाबाय मा मिनिखोमासोखौ जेबो नङा मायबा सानखांना मिनिदों आं बाबाय थांसै आं सोंदोंसो बाबानो खिन्थाथ' नङा आयै मानोना आंथ' डान्स रोंनो मोजां मोनो आं डान्स रोंनो खिन्थाथ'वाखैना आं मिथिखागौ डान्स रोंनो आंखौ मोजां मोनो होननानै बाट थेवबो जों प्रप'ज खालायलायनाय जायाखैना आंथ' खालि साननासो दोनथ'दों बेफोरखौ डान्स रोंखौ आं मोजां मोनो डान्स रोंजों हाबा जागोन आरो डान्स रोंखौ आं आंनि न'आवनो लाखिगोन होननानै मादि सानदों बे गथ' सासेयाबो मा खालायनो नागिरदों बेसो मिथिसिगौ दे आरो बिनि खर' मेलेमाव मा सोलिगासिनो हामगोन दे सना हामगोन टेनसन लानाङा नोङो आं डाक्टारनाव सोंदोंना बियो हामगोन होननानै बुंदों बे मुलिखौ जाब्लानो बेबायदि समाव बांद्राय गेस जानाय बुस्थुफोरखौ जाबोला जिनिसफोरखौ जाबोला बेबायदि जायोनो नों बे आसार उसारफोरखौ जाबायना बेनिखायनो जादों बियो टेनसन लानाङा होननानै बुंदों बे मुलिखौ जाब्लानो हामगोन आं मा जादोंदि आं जेबोखौनो जायाखै जानानै जायाखै आंना बेयाव मिथिबाय मायबा गुबुनसो बियो आंखौ सोरबा मायबासो खालायदों खोमा सोरबा मायबा खालायदों सोर मा खालायनो सना आं मा मिथिगौ सोर मा खालायदों आरो आंसो मिथिगौ बेसो जादों उदैया नङा आं जेबोखौनो जायाखै ओरैनोबाबो आंखौ बे न'आव सैखाया गोसोखौ गाज्रि खालायनाङालै सना जानला मोनला साननानै बेबायदिलाय सोर खालायनो डाक्टारानो बुंखाबायना आरो बेफोरखौ जानायखाय जादों होननानै आरो बेफोर समाव थाबनो गेस जायो उदै सानो नागिरो खर' गिदिङो बेफोरखौ मोनथिखायो माथो बेबायदि जाखायोनो डाक्टारा बुंदों बेफोर नर्मेलसो जेबो गिनो गोनां गैया बे मुलिखौ जाब्लानो नों दा दसे उनावनो मोजां मोनगोन होनना बुंखादों दिनै नायनि आंनि बाथ्राखौथ' खोनासंखायानो रावबो नायनि दिनै बे मुलिखौ जानानै हामो ना हामा हामगोन दे हामगोन मानो हामा दे नों एसे माबानाय रेस्ट लानाय उन्दुलाय हामगोन रेस्ट लाबानो हामगोन बियो दा नोङो मुलिखौ जाबायना एसे उन्दु रेस्ट ला मोजांनो हामना थाखागोन बियो दे एसे उन्दुलाय
बे दानसोराङाबो गथ'आ अन्थावथावनो बिराद मोजां बाबुआ खोथा लासियो गोदोर मानसिफोरनि आरो बिराद सनमान खालायखायोबो मानसिफोरखौ। बेखौ नुब्ला आंहा आबा गुथालखौसो गोसोखाङो। आंनाबो फिसाया बाथ्राखौ लायोमोन र', गिदिर मानसिफोरखौबो सनमान खालायो बाथ्राबो लायोमोन। नाथाय बे मोनसेखौसो रावनिबो खोथा खोनासङासै आरो गुबुन जायगायाव साख्रि मावहैबाय डिफेन्सआव। बेसो मोनसे टेनसननि खोथा। हाबाखौनो खालायना होनो हाथारनायमोनब्लाबो बेबो मोनसे जेथो नांना थाबायना। बेसिरि हाबिलियाबो नेगासिनो फैगोन होननानै। दालाय अबावथो मानसिनि खबरानो गैया। हाबायाथ' गोजाननि खोथा, मानसियानो मोजाङै दंना गैया। आबा गुथालनि खोथा सानै सानै खामानिफोरखौनो मावनोनो गोसो गैया जाथारो आं गेजेर गेजेर। नायल' जायल' फिसाखौ फेदेरबाय, दा गोजानावबो एंगारहरबाय, दा आरो माथो फंसे खोनासंनोबो मोनला। माब्लादि फैफिनगोन फिसाया, मोजाङैबा दंना गैया। हाबिलियाबो बेसेरा मावरिया, लाबोबाय बिहामजो खालायगोन होननानै, मादि जाबावगोन। बे दानसोराङाबो मावरिया, बेनिखायनोथ' मानसिफोरनि खोथा खोनासङो आरो। मावरिया गथ'फोरा बेबायदिनो जायो। रावनिबो अननाय मोनाना, बेनिखायनो जायखौ खाथियाव मोनो बेखौनो गावनि साननानै अनो मावरिया गथ'फोरा। इसिबां बेबायदि खालायनो हायो आरो मानसिया, मानसि लेथ्रा बियो। बेखौ दोखो दोखो सेन्देलजोंसो सोबानांगौमोन आब', मानो सोबादि नोङो? मा खालायबावनो आरो, आंनो मा होनो आरो, आंनिनो गासैबो गोरोन्थिमोन। आं सिनायाखैमोन मानसिखौ, गाज्रि होननाबो माने एसे माबायोब्लाबो माने आं गावनो हमदांनो हायासै। हमदांनो हाब्लाबो थारमाने आङो बांद्राय माबायासैयानो। सानदोंमोन मोजां मोनो, बेखायनो बेबायदिबा माबाफोर बेबायदि प्रब्लेम देखायबा प्रब्लेम जामारदो खोमा बेबायदि सानोमोन आरो। बेबायदिनो थगायजाबाय, मा खालायबावनो। आं बेनिखायनो रावखौबो गोसोथोखायाबो। सेंग्राफ्रा गाज्रिथारखा, बेबायदिखौनो लुबैखाथारो, बेबायदिखौनो खालायखाथारो। आंखौबो जा हाथाय बाजाराव थांबा सेंग्राफ्रा एदावसोयो, आंथ' रायनानैसो फैखायो। औ, मोजाङै थासो नोंबो। मानसिफोरखौ सिनायनायाव गोरोन्थि खालायनाङा। सिनायनायाव गोरोन्थि जाब्ला नों मोजां मोननाय होननानै सानगोन, नाथाय नोंखौ उल्था धोखासो होगोन, नोंखौ फोथायखेबसो खालायगोन, नोंखौ दुखुसो होनानै थांगोन। नोंखौ माब्ला नोंनि गाज्रि खालायलांगोन, नोंखौ मा दुखु होना थांगोन, नों पात्ताखौनो मोननाय नङा। हमस्लाबायै नोंनि गोसोखौ सेफायना गालांगोन। नंमारगौ। आदा बारहुंखाया अननानै आंखौ साननैसो गावनि न'आव थानो जायगा होनायखायसो, नङाब्लाथाय आं मा जागौमोन। न'आवबो नांलायनानै फैबाय, थानोबो जायगा गैया, आखाइयाव खरसे फैसा गैया, मा जागौमोनदि। आंदि बेसे गिदिर गोरोन्थि मावफ्लांखो बे सेंग्राखौ गोसोथोनानै। मा जालांखो आंनि लाइफआव, सानफेरै। नोंसा आदाया मदद खालामनायखायसो बारहुंखा आदाया, नङाब्लादि मा जागौमोन साननानैनो गिखांनायसो मोनलायलाङो आङो। जोंहा आदामोना मोजांखा, बिसा न'खरनि फिसालाफोरा मोजांखा, मादैयासो एसे माबोरैबा। आदा गिदिराबो मोजांमोन, आदा उन्दैयाबो मोजांखा, बिराद मानसि अनखायो। आंखौबो रुवाथिबाबो रुवाथि बायदि खालाया, बिनानाव बायदिसो अनो, मोजांथार, अनसोयो। औ, मोजांथार, बेनिखायनो आंखौ मदद खालायबाय। आदे पापि मोसौ बोराय, गुस्लायनाय बोराय, नोंथ' फिसाजोनि साइड लाखागोनानो। आंथ' डाइरेक्ट बुङाबाबो इनडाइरेक्ट बुंदोंना, बुजिनानैबो बुजिबायदि खालायदों। नोंनि फिसाजानो होदों खोमा आंनो मुलि, नङाब्लालाय सोरथो दंबावो। बे दिम्पोलानो होदों खोमा आंनो मुलिखौ। मानोना आं दाखालिदि गावा खिनाय हासुनाय, खर' गिदिंनाय गोबानाय बेफोर जादोंमोन, बेफोरखौ बे हमनोसो हाबाय नामा एबा आं होदों होननानै। बेनिखायनो आंजों खिथेर लानो थाखाय, आंजों रिभेन्स बदला लानो थाखाय बियो आंनोबो मुलि होदों खोमा। पापिया बियो, पापिसालि। थुइ, नोङो आं प्रेगनेन्ट मानसिखौ बेबायदि मुलि होदों नोङो। पाप नांगोन नोङो, सेवग्लिना थैगोन। नोंबो देनां प्रेगनेन्ट जाबा नोंनि गथ'आसो बेबायदि खस्थ' मोननानै बुंला दे आरो आङो। दायनिसो नोङो, दायनि जुगनि खुलुंखिनिसो नोङो, खुलुंखिनि दिम्पो। नों आंनि फिसाखौ बेबायदि खालायदों नोङो। उदैयाव थानाय हिन्जावखौ नोङो, उदैयाव थानाय गथ'खौ नोङो बेबायदि खस्थ' होदों आंखौ मुलि जाहोनानै। थैसालि, नों गथ'खौनो मोननाय नङा नोङो, नोंनि जिउआव आंखौ बेबायदि खस्थ' होदों नोङो। बेसारा
नोंनो होखादों नङाब्ला आंनि उदैया मानो सागोन ने आं माब्लाबानिफ्रायनो बेफोरखौ जाखाबाय थायो जेबोआनो जाया दिनैसो जादों बेनो होथारदों बियो कुकुरनिया आदै बे दाइनि जुखनिया गथ' मोननाय नङा नोङो मिथिखा पाप नांगोन नोङा आंखौ बेबायदि खालायनाया नोङो देनां बिमा जानायनि सुखौनो मोननाय नङा नोङो गथ' मोनखाया नोङो सावदों आं नोंखौ नों आंखौ गथ' थानाय हिन्जावखौ बेबायदि खालायदों नोङो आदै बेनो होथारदों आंनो मुलिखौ नङाब्ला आंहा बेबायदि अबस्था जाया नायगोन आंबो नोंखौ सानसेबाबो नायथारगोन आङो नों आंखौ बेबायदि खालायदोंना नोंखौ फोथांना लाखिनायानो आंनि फिसानि थाखायसो प्रब्लेमसो जाबाय खोमा बेबायदि होनना जानायखौमोन आं बेखौ आं मोजां मानसि होनना सानदोंमोन नोंखौ फोथांना लाखिनानै आंनि गथ'आसो प्रब्लेमाव खैफोदाव गोग्लैबाय नोंखौनो बुथारगोन र' आङो दा बाराबा आंनि फिसाया माइबाल' जानो हो नोंखौ जुदि आंनि फिसाया माइबा जायो नोंखौबो आङो गोथां फबना दोनखागोन आं नोंखौ दिम्पोल जुखनि कुकुरनि सालि आंनि गथ'खौ माइबा जानोल' हो नोंखौ गारखाया आङो आदै